आङो दिनैहाय नोंथांमोनजों सावरायनो होननानैनो खामानिखौबो सुथि लानाय जादों आरो नोंथांमोनजों सावरायगोन। नोंथांमोना आंनाव मा सोङो आं बेखौनो दिनैहाय फिननाय होगोन। नोंथांमोना मा सोंनो गोसो आंनावहाय सोंनो हागोन आरो। दा आंनि प्रब्लेमा ओरैबायदि जादों, नोंथांमोना हयथ' ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय मिथिबायबो जानो हागौ। बयबो आंनि सायावहाय भिडिअ बानायदों। थेंक इउ स' माच। आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय बयनिसिमबो। गासैबो इउटुबारफ्रा आंनि सायावहाय भिडिअ बानायदों आरो आंनि सायावहाय बिथांमोना बिजिरनानै खिन्थादों। नैबेनि थाखाय आङो जोंनि बर' इउटुबारफोरखौहाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिदों। दा आं दिनैहाय मानि थाखाय सुथि लादों, दिनैनि दिनावहाय आं नोंथांमोनजों सावरायनो होननानैनो सुथि लानाय जादों। आंनि खामानिया सुथि गैया आरो आं दा आर्जेन्टलि इमारजेन्सि आसामाव फैदो होननानै बुंब्लाबो आङो थांनो हाया। बेफोरबायदि हालोदाव आङो जानानै दङ आरो। बेनिखायनो आङो दिनैहाय नोंथांमोनजोंहाय सावरायनो होननानैनो दिनैनि दिनखौ फ्रि खालामनानै आङो सुथि लादों। पुर्न मा जामारदों दा खोन्थाहर आदा। जानाया बेनो, नोंथांमोना आंनि सायावहाय केस नांदों होननानै खोनाखादों। दा बे केसनि सायावनो आङो दिनैहाय गोबां खोथा सावरायबाय आरो सावरायनायनि गेजेरजोंहाय माने बेखौ समाधानबो खालामनो नाजाबाय। दा बर' राइडार नोंथ' बुंदोंमोन प्रेंक खालामहैगोन होननानै। थांदो नोङो, थांदो प्रेंक खालामहैदो बहायबा। जोबोर दुखु मोनदों ब्रदार। दुखुआथ' बयबो मोनखागोन। माने जों बर' हिसाबैहाय जोंनि बर' मानसिया सोरबा सासे खैफोदाव गोलैबानो जोङो दुखु मोनो। आरो बिनि सायावहाय सोरबाया जोबोर मिनिदों आंखौहाय। माने आंखौ मिनिदों आरो। जाय मिनिनो ओंखारदों बै बिथांमोना मिनिथों। जेब्लानाखि बै खैफोदना गावनियाव सफैयो, गावनि जिउआव नाङो, गावनि लाइफआव नाङो, अब्लासो बै सुबुङाबो बुजिगोन। आङो बेखौ सानो आरो। आङो जेबो रिएक्सन होनो गोसो गैया बैसोरनि सायाव। जायफ्रा मिनिदों मिनिबाय थाथों। आरो सोरबाया रायदों आंखौहाय फैसा एसे डनेसन खालामनाय हिसाबैहाय सोरबाया रायदों। भिखारि थिखारि बेफोरबायदि रायदों। आरो बेफोरबायदि फैसा मागिनोब्ला लामायावहाय लथा लानानै ओंखार, थोरसि लानानै ओंखार, बिबायहै, मागिहै, बेफोरबायदि खोथा बुंदों आरो। बिनि सायावहाय आङो बुंनो सानो, जेब्लानाखि बैसोरो जायनाखि बेफोरबायदि बुंदों, आङो मुंबो खारिनो गोसो गैया। जेब्लानाखि गावनि लाइफआवहाय जाफैयो, गावजों मोगा मोगि जायो, अब्लासो बै सुबुङाबो थोरसि लानानै एबा लथा लानानै लामायाव ओंखारगोन। आं बेखौ सानो आरो। दा जेन'बा आंनियावहाय जेबो उफायानो गैया। आं बे थाखानि राहाखौ दिहुननो थाखाय आंथ' माबा मोनसे खालामनानैब्लाबो, आं माबा मोनसे नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायनानैब्लाबो, आंनि प्रब्लेमखौ सेयार खालामनानैब्लाबो नोंथांमोनावहाय दाबि खालामगोन। ओमफ्राय आङो बिगोन। आंथ' डाइरेक्टलि सिखाव खालामाखै। आंथ' नोंथांमोननि मेगन नोजोराव आन्दो दोननानै आंथ' दाबि खालामाखै। आंथ' सोरनिबा न'आवहाय एबा सिलाइ देखायनानै, सिखा देखायनानैहाय दाबि खालामहैयाखै। बेनो आरो आंनि फिननाया। नाथाय आङो आंनि प्रब्लेमखौ सेयार खालामनानै, आंनि गोसोनि बे आंनि लाइफजों जा जादों बे जाथायखौ नोंथांमोननो फोरमायनानैसो आङो बै केसखौ सर्ट खालामना लानो थाखाय नोंथांमोनावहाय अननाय बिदों। आं नोंथांमोननि रागा एबा दुसमान एबा नोंथांमोननि नांलाय खमलाय आङो बैखौ बियाखै। मानोना आङो नोंथांमोननि अननायखौसो बिदों। आं नोंथांमोननि रागा रायनाय, गाज्रि सोदोब, बैफोरखौ आङो नोंथांमोननिफ्राय बियाखै। माने नोंथांमोननि गोसोआव जा अननाय दङ, मानसि हिसाबैहाय नोंथांमोना जेखौ अनो, जों जेरै गावबा गाव जुलि जायोब्ला, जोङो न'खर दायोब्ला, फिसा फिसौ खांनानै गावनि फिसा फिसाफोरखौहाय गावनि गोरबोआव दोननानै, आखाइयाव लानानै बामनानै फिसाफोरखौ ख' जोङो अनो। थिग बैफोरबायदिसो आङो नोंथांमोननि अननायखौ बिदों। आङो नोंथांमोननि उन्दै जानानै। नाथाय आङो बेवहाय रावखौबो सिखा देखायनानै, सिलाइ देखायनानैहाय लुथिनो आङो थाङाखै। आङो बेखौसो सानो आरो। बे माखासे मानसिफोरा आंखौ माखासे बुंदों, नै बैफोरनि सायावहाय, बै खोथा बुंनायावहाय आङो दुखु मोनदों आरो। बेनिखायनो आङो बे खोथाखौ बे लाइभआवहाय बुंफानाय जाबाय। माने आं मोनसे भिडिअ बानायबोगासिनो दङ। बै भिडिअआवहाय आङो
बे खोथाफोरखौहाय आङो फोरमायजोबनो हायाखै मानोना बे खोथाखौ फोरमायजोबनोला भिडिअआ जोबोद गोलाव जायो आरो जायफोर नायगिरि रायजो राजाफोर बिथांमोना बिराद बरिं मोनगोन बांद्राय गोलाव खालामोब्ला। ओमफ्राय आं जायनाखि बे लाइभआव फैनानै बुङोब्ला बिथांमोना आंजों फेस टु फेस थाबाय थानोबो हागौ आरोबा आंखौ कमेन्टआव सोंनोबो हागौ। बेनिखायनो आङो बे लाइभखौहाय नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै फैनाय जाबाय आरो आं कमेन्ट नायनि एबार। दा बर' राइडार नों प्रेंक खालामनो होनदोंमोन थांदो नटिफिकेसन फैनायखाय नायदों दे थांदो दे प्रेंक खालामहैदो बबेबा पेट्रल पाम्पआव प्रेंक खालामहैनो होनदोंमोन। महिम बसुमतारी बोरै ब्रदार खबरा दा एसे मोजाङाव दङ बांद्राय गाज्रियाव गैया। जायखिया आं रायज्लायनानैहाय सलुसन खालामबाय। ओमफ्राय आङो लुबैदों जायनाखि बै आङोहाय भिडिअ बानायनानै हरदोंमोन आंनो आपल'ड खालामहोदोंमोन बै मानसिखौहाय गावगा दायथ' लागोन होननाय हिसाबैहाय माने बै केस दिखांनायनि फैसाखौहाय आङो बिथांखौहाय दायथ' लाजानो लुबैदों। आंनि गोसोआव बेल'। आङो बिथांखौहाय आंनि फाङैहाय उल्था एफआइआर होनोबो केस होनोबो आङो गोसो गैया। मानोना बेबो जोंनिनो बर' मानसि। आङो केस होगोन जोंनि बर' मानसियानो प्रब्लेम जागोन खैफोदाव गोग्लैगोन माने आङो बेखौ लुबैया। बिनिखायनो मोजाङै मोजां आङो लुबैदों जायनाखि बिथांनि खावलायनायाव बिथांनि मददनाव बिथाङा रिकुवेस्ट खालामबाय थानायाव सानथामसिम रिकुवेस्ट खालामबाय थानायाव बिथांनि बे भिडिअखौ आंनो आपल'ड खालामनानै होबाय। दा बै आपल'ड खालामनायनि सायावहाय मोनसे केस जाबाय आरो बे केस जानायनि सायावहाय आङो बे केसखौ गेलेया होननानैहाय उइथड्र खालामनो बिथांजों जाय केस होगिरि बेजों सावरायबाय। दा बेबो मानिनानै लाबाय केसखौहाय उइथड्र खालामनो। ओमफ्राय दा बिनि केस उइथड्र खालामनायनि फैसाखौथ' जोङो होनांगोन होजाग्रा मानसिया। बेनिखायनो आङो सानदों जायनाखि बै भिडिअ खालामनो होग्रा बै बिथाङा बे केसनि फैसाखौहाय बानोब्ला आंनि थाखाय जोबोद गाहाम जागौ। आं गोजोननाय मोनगौ आरोखि। आंनि थाखाय बेनो आङो रावखौबो ब्लेकमेल खालामनो गोसो गैया थाखा दाबिनो गोसो गैया रावखौबो। आङो आरो आंनि गोसोआवहाय बेफोरबायदि जेबो मैला साननाय गैया। आङो बेखौनो नोंथांनि सिगाङावहाय फोरमायो। दा आंनि लुबैनाया बेल' जायनाखि आंनोहाय बे भिडिअखौ आपल'ड खालामनो होदोंमोन बै मानसिया बे फिसखौल' बानथों नैबेल' आरोखि। होमब्लानो खोथाया क्लियार जागोन। आङो हायोब्ला आङो बिथांखौ बे जायनाखि भिडिअ खालामनो होदों बेखौ आङो उल्था केस होनो हायो। बेसो हरदों नालाय आङोहाय बेखौ आं केस होनो हायो। नाथाय आङो बेफोरबायदि खालामनो गोसो गैया। मानोना बेबो जोंनिनो बर' मानसि बेबो गोरिब न'खरनि मानसि। दा आं केस होगोन बेनिबो ओरैबायदि खरस जागोन दा दाहार दासि जागोन हा हुबा दंना गैया बेखौबो साननांगौ जानानै फैयो। बेनिखायनो आङो जोंनि बर' मानसि हिसाबैहाय बेफोरबायदि उल्थां फाल्थां खालामनो गोसो गैया। जायनाखि आं बुंदों बे खोथाखौल' बिथाङा माने मानिनानैहाय गनायोब्ला आंनि थाखाय जोबोद मोजां आरो बिथांनि थाखायबो मोजां। आरो बिथाङा मानियाब्लाथ' आङो एगेन्स्टआव खालामनो गोनां जागोन। जिमियन इस्लारि अके ब्र' खनिन बसुमतारी गाज्रि राव बुंद्रायदों। माखौ गाज्रि राव बुंद्रायदों होनखो आं हमनो हायासै। बुंफिनब्लानो जाबाय खनिन बसुमतारीया बुंफिनब्लानो जाबाय। दा बर' राइडार नंगौ ब्रदार राइट जायनाव प्रब्लेम फैगोन अब्लासो बै सुबुङा बुजिगोन। बेखौ बुजिखायो। बिरदाव नार्जारि आदा नोंखौ जा बायदि खालामबायना बिसोर खालामदों माने अयथासार खालामदों। अनसुमा दैमारि आदा हांगारनो खा दाखिरजों सुब्लाबो दिगारजों सुब्लाबो नङा दिगारजों सुब्लाबो हांगारखौ फोसाबनो हाखाया। बेथ' नंगौ। मिनिबाय थाथों बिसोरबो सानसे गाबनांगोन। नंगौ बियो सैथोखा।
मालायखौ मिनिग्राया गावनावबो थांखायो। माने आंखौ नुनानै मिनिदोंब्ला आंनि खैफोदानो बैनावबो बारहैगोन, बेखौ गोसोआव लाखिखा आरोखि। माने बे खैफोदना फिरि फिरिसो होननानै बुंदों, फाला बदल होननानै बुंदों बे खैफोदखौ। माने फाला फाला आंनाव जेबो जाया होननानै नों बुंनो हाया। माने बे खैफोदना फाला बदलसो, बयनावबो जानो हागौ। नाथाय बै खैफोद जानायखौ मदद खालामनाया बियो गोरोन्थि नङा। सोरखौबा सिलाय देखायनानै, सोरखौबा सिखाय देखायनानैहाय थाखा दाबिहैदोंब्ला बियो 100% गोरोन्थि। आङो बेखौ बुङो आरो। बे नोंथांनि गोसोआव मा सोंथि सिखारो आं बेखौ मिथिया, नाथाय आं दसे सम लाइभआव थानानै नोंथांमोननो फोरमायगोन आंजों मा जादों मा जायाखै। ओमफ्राय जेब्लानाखि आंनि बे केस उइथड्रनि फर्मआ आंनाव सफैयो अब्ला आङो नोंथांमोननो क्लियारै बांसिन फोरमायनो हागोन आरो। दा आंनि केसा सुस्रांजाबाय होननानैहाय नोंथांमोननो फोरमायनो हागोन। बेनिखायनो आं दा सुस्रांजानायाव गैथ'वा नालाय, सावरायदोंल'सो। बेनिखायनो आं दा बे सावरायनायसिमनि खोथाखौल' नोंथांमोननो फोरमायगोन, नोंथांमोना सोंब्लानो जाबाय। एबार मानसि गोमानाय जायखिया जाथाय जायो अब्ला भिडिअ बानायनो नांला। बे सैथो। माने आंबो सानाखिसै बेफोरबायदिखौ हाजारखि रिकुवेस्ट खालाम, हाजारखि खावलाय, आं बेफोरबायदि भिडिअखौहाय होनाय जानाय नंला आरो होयोब्लाबो जायनाखि सिगांनो ससियेल मिडियायावहाय एबा निउसाव ओंखारखाबाय, नै बैफोरखौहाय आङो होनो हागौ। नाथाय ससियेल मिडिया एबा निउसाव ओंखारनायनि सिगां सोरबा आंखौबा खावलायदोंब्ला बिनि थाखाय नमस्कारसै। जुदि बै ससियेल मिडियायाव ओंखारखानायब्ला जोंनि थाखाय गोरलै जायो, मानोना बियो सिगांनो भाइरेल जाखांनायखा। बिनि सायाव भिडिअ बानायनायालाय मा गोनांथि। जोङो बैनि सायावहाय जोङो प्रुफखौ लानानैहाय खोथा बुंनो हायो। नाथाय बिनि सिगां नोंथांमोना सोरबा ओरैबायदि सहायनो हालायै खावलायो। नोंथांमोना जायफ्रा इउटुबारफोर, बैसोरो मिथियो जानो हागौ। जायफ्रानाखि बेफोरबायदि भिडिअ कालेक्ट खालामो, एक्सपर्ट रस्टिं बेफोरबायदि भिडिअ खालामो, बै इउटुबारफ्रा 100% मिथियो। बै इउटुबारफोरनावहाय ओरैबायदि कल फैयो, ओरैबायदि भिडिअ फैयो, ओरैबायदि फट' फैयो, नोंथांमोना बुंनानै फोजोबनो हानाय नङा। ओमफ्राय जोङो बिनि गेजेरावनो बासिहाय सोरखौबा हेल्प खालामनो गोनां जायो, भिडिअ खालामनो गोनां जायो। ओमफ्राय दा बिनि सायावनो केस होजायोब्ला, जों हगारग्रायासो केस होजायोब्ला, बे जायनाखि बे हगारनो होदों बैखौ केस होयोब्लाबो जेबो नङा। बैयो गावनि न'खरनि जाथाय हिसाबै गेलेनो हायो। नाथाय जों बेयावथ' जों रायजो राजानि थाखायसो हेल्प खालामनो जिरायनानै दङ। रायजो राजानि मा प्रब्लेम जादों, सोरनि न'खराव मा जादों, बै न'खरा फोरमायोब्ला जोङो बेखौहाय रायजो राजानो खिन्थाना होयो आरो मानसि गोमानाय खारनाय बेफोरखौ खिन्थाना होयो। जुदि सोरबाया बेफोरबायदि खिन्थानायजोंबो जोबोद मदद मोनो, मानसिखौ मोनफिनो। बेनिखायनो जोङो बे खामानिखौ हेल्प खालामनो गोसो जायो। बेयावबो जोङो गावनि चेनेल, आंनि चेनेल हिसाबैहाय बेयावबो केस होजाबायब्ला बेवहाय बुंनांगौ मा बाथ्रा दं। बै बुंग्रा, बै भिडिअ हरग्रा मानसिखौ केस होब्लाबो जोंनि थाखाय जेबो नङा आरोखि। नाथाय चेनेलखौनो केस होबायब्ला जों बेयाव मा बुंबावनो। नाथाय जोंथ' बिनिफ्राय गोजानाव थाखानांगोन बुंनायखौ केस होयोब्लालाय। जायनाखि चेनेलावहाय आपल'ड होनानै फोस्रावदों, बै फोस्रावग्राखौसो केस होयोब्लालाय, जायनाखि बै बुंदों, भिडिअ बानायदों, आपल'ड खालामनो अर्डार होदों, बैखौ केस होयोब्ला जेबो नङा। बैयो गावनि न'खरनि हिसाबैहाय गेलेनो हायो। आरो मोनसे खोथा, जायनाखि दा आंनि सोलिबाय दङ, बै सोलिनायावहाय आङो खावलायदों, जायनाखि न'खर आंनो भिडिअ बानायनानै हरदोंमोन, आंखौ आपल'ड खालामहोदोंमोन, बै मानसिखौ आङो केसनि बै उइथड्र खालामनायनि फैसाखौ आङो बानजानो लुबैदों। दा आंनि साननाया बेल' आरोखि। दा उइथड्र खालामनायनि गासिबो रिस्कखौथ' आङो रायज्लायजोबखाबाय, रायज्लायनायनि गेजेरजों आङो समाधान खालामजोबखाबाय। माथ्र' बै फिसखौल' आंनि फाङैहाय बाननानै होयोब्ला, गावसोरनि हरैहाय भिडिअ हरनाय हिसाबैहाय बाननानै होयोब्ला जोबोर मोजां जागौ आरोखि, गोजोननाय मोनगौ। आं बेखौल' खावलायो आरोखि।
ओमफ्राय आङो दिनैनिफ्राय बेफोरबायदि नंखाय बेबायदि गोदाव सोराव नङा गारा मालायखौ नङा गारा नाम लानानैहाय उमुक गामिनि थुमुक गामिनि इदिया आंनि हिन्जावखौ लानानै खारबाय इदियानो थार नैबेफोरबायदि सन्देहजों बुंनायनि भिडिअखौहाय आं होनाय जानाय नंला आरोखि। जुदि नोंथाङा रियेल मिथिगौ बेनो थार बेनो नों मेगनजों नुबाय बैखौला हले आङो होगोन, नाथाय बेफोरबायदि आन्दो खोथा बुंनायखौ आङो होनाय जानाय नंला आरो। मानोना बेयावहाय माने आन्दो खोथा बुंनाय दङमोन। बै समाव आंबो इसिबां ध्यान खालामाखै। आन्दो खोथा बुंनाय दं। आंनि हिन्जावा खोनानाय बायदिब्ला आंनि हिन्जावा उमुगानो लाना खारदों, उमुगजों दंहैयो, आं नाम खारिला दे, उमुगजों दंहैयो आंनि हिन्जावा नैबेफोरबायदि नाम खारिदों, उमुग गामिनि उमुग डिस्ट्रिक्टनि नैबेफोरबायदि नाम खारिनाय दङ। बै समाव आंबो इसिबां ध्यान होआखै। माने बैखौहाय बेयो जायनाखि नों बे लानानै खारनायखौ मेगनजों नुदों, नोंनि हिन्जावखौ बेजों थानाय नुदों नों मेगनजों, एबा नोङो सोरनोबा बे सानैजों नुनायनि फट' दिखांनो हाबाय, अब्ला बै भिडिअखौहाय हगारनायाव जेबो नोंनावहाय केस होब्लाबो दाय नाङा, बियो दायनिगिरिखा। नाथाय नोंनि बे सन्देहजों बुंनाया बे दाया नोंनाव गोलैगोन आरो नैबेसो। नाथाय बै समाव आं बे खोथाखौहाय ध्यान होआखै, आंबो खामानियाव बिजि थाबाय, आंबो बेखौ हाखु दाखु आपल'ड होनाय जाबाय आरोखि। बियो रिकुवेस्ट खालामै खालामै खावलायै सानथाम जाबाय नालाय आंनावहाय, सानथामावथ' आंथ' ना होनबाय थादों, बार फन खालामबाय थायो। आरो बे नाम्बारखौ आंनि नाम्बारखौ बेनो सोर होदों होनोब्ला नोंथांमोना जायखौहाय एल'ग्रा इउटुबार होननानै मिथियो, बिथांनि मुं मोजाङानो जाहैबाय जोंमा बसुमतारी। बेनो आंनि नाम्बारखौ होना होदों आरो ओमफ्राय बेनो आंनि फट'खौ हरदों। ओमफ्राय दा बिनि जाहोनावनो दा प्रब्लेमा बेफोरबायदि जादों आरो दा बेनो। ओमफ्राय माखासे आं कमेन्ट फरायबावनि, ससेखौ फरायदोंमोन, अनसुमाखौ फरायबायमोन, आदा नोंखौ फरायबायमोन अनसुमाखौ, आइ बि नाय जायगा मिथिला, बिदाव नार्जारि, एबार मानसिफोर गोमानाय जानाय जायखिया जाथायखौ फरायबायमोन नामाथाय, अब्ला भिडिअ बानायनो नांला खौ फरायबायमोन लिरना ना बारलांफिनबाय नामा गाहायावहाय। मिजिं बसुमतारी, दे आदा मोजाङै था, दासिमथ' मोजाङै दं, दा थांनो हाया मानोबो हाया जागासिनो दङ आरो। माने आंनावबो दा गरसेबो गारि भारा गैखाया। माने नोंथांमोना नुखादों आं भिडिअनि गेजेरजोंसो अनसुंथाइ खालामगासिनो दङ। आङो सानदोंमोन मास मोनथाम मोनब्रै खामानि मावनानैहाय मोजां केमेरा लानानैहाय गावनि न'आवहाय आराम जिरायनानै थाहैनोसै। नाथाय न'आवहाय सोर खिन्थानो हाखो, ओरैबायदि प्रेसार जाहैदों न'आवहाय, आंथ' खिन्थाहराखै, आंथ' जिखिया प्रब्लेम जायोला आं न'आव खिन्थाया, आंथ' गावनि न'आव खिन्थाया। ओमफ्राय आंथ' भिडिअ बुंबाय नालाय, ओमफ्राय सोर खिन्थानानै होखो न'आवहाय। दा बार फन खालामगासिनो, ओरैबायदि उन्दुनो ओंखाराखै जाहैदों न'आवबो आंनि बिमा बिफाफ्रा। आं दुखु मोनदों आरोखि। ओमफ्राय आं बुंहरनानै दोनबाय न'नि मानसिफोरखौ, जेबो प्रब्लेम जायाखै, आं सर्ट खालामजोब्बाय, बेफोरबायदि आं बुंहरनानै दोनबाय। दा बिसोर मोजाङावल' थाथोंसै आरोखि, न'नि मानसिया आंनि प्रब्लेम आंनाव हगारथों, माने बिसोरो सिन्था दालाथों। आंनि बेनो आंखौ बुंहरदोंमोन, आंनि एसे गय बागान दङ, बे गय बागानखौनो मानसिफोरनो होनानैहाय आं फैसा जगार खालामनानै हरनोसै होनबायमोन। आं बुंबाय नाङा, होनाङा, आं न'नि बारिखौहाय रावनोबो होनो गोसो गैया, बियो थाथों, नांगौला आंनि लोगोफोरनिफ्रायनो आङो आंनि फैसा धोनि सना जायालाबो आं लाथ' लुथ' खालामनानै हरगोन, बेफोरबायदि बुंनानैहाय आङो न'नि मानसिफोरखौहाय माबानानैहाय गाइड खालामनानै दोनहरबाय आरो। बार फन खालामगासिनो दं, खिन्थायाखैमोन आं न'आवहाय सोर खिन्थाखो मिथिया। माने आं बेफोरबायदि प्रब्लेम जानायखौ आङो न'आव फोरमायनो बायो, मानोना न'नि मानसिफ्रा ओरैबायदि दुखु जायो गावनि फिसानि थाखाय। नोंथांमोना मिथिगौ, माने जोंनि बिमा बिफाया फिसानि थाखायहाय गाज्रिखौ साना, मोजांखौसो सानो। नोङो जेखिया खामानि माव, नों गाज्रियानो माव मोजाङानो माव, जोंनि बिमा बिफाया मालाबाबो गाज्रिखौ साना, मोजांखौ सानो। बेनिखायनो आं सानो रावबो बिदा आरो फंबाय आरो बिनानावमोन, नोंथांमोना बिमा बिफानि खोथा दाननो नाङा मालाबाबो। जोङो जोंनि बिमा बिफाफोरखौहाय इसोर होननानै मानिना लानांगौ। इसोर बायदि बिमा बिफाया जोंनि।
जोंनि बिमा बिफायासो जोंखौ संसारखौ नुहोदों। बिनिखायनो जोंनि बिमा बिफाया जोंनि इसोर। हाजारखि नोंखौ राया मानो, नोंखौ बुवा मानो, नोंनि बिमा बिफाया नोंनि थाखाय इसोर। नोंनि मोजांनि थाखायसो नोंसोरखौ बादा होयो। बेनिखायनो आंबो दा आंनि न'खरनि मानसिफोरखौ, आंनि फेमिलिखौ, आंनि बिमा बिफाखौहाय आंनि प्रब्लेमखौ खोनानानै बिसोर दुखु जाथों आं बेखौ साना। बेनिखायनो आङो आंनि न'खरावहाय फोरमाया बे खोथाखौहाय। दा आंनि भिडिअखौ नायनानै सोर खिन्थाखो? आंनि बिमा बिफायाथ' आंनि भिडिअखौ नायखाया, बिसिनाव मबाइलबो गैखाया। आंनि भिडिअखौ नायनानै बिसोरनो सोर खिन्थाखो आं मिथिया। दा आं बार बार कल खालामबाय थादों। बेनिखायनो आं दा बुंनानै दोनहरबाय आरो बिसोरखौ, बिसोरनि प्रब्लेमा टेनसना सल्भ जाथों होननानैहाय। गासिबो सल्भ जाजोब्बाय, आं होजोब्बाय होननानैहाय आङो बिसोरखौ बुंहरबाय आरो। दा बेनो बेखायनो आङो गासिबो फैबाय थानाय फंबाय बिनानावखौ खावलायनो सानो, जायनाखि न'खराव बुं दाखाल खालामो, दाबि खालामो, बैफोरो गावनि बिमा बिफाजोंहाय बेफोरबायदि खालामनाङा। मानोना जोंनि बिमा बिफाया जोंनि इसोर। जोङो इसोर बुंनो हायो, मानोना जोंनि बिमा बिफायासो जोंखौ संसारखौ नुहोदों। बिसोर जोंनि इसोर, थार इसोर नङाब्लाबो, जोंनि इसोर नङाब्लाबो जोंनि संसारनि इसोर होननानैहाय जोंनि बिमा बिफाखौ जोङो बुंनो हायो। मानोना बिसोरसो जोंखौ संसारावहाय लाबोदों। माने बैखौ साननांगौ आरोखि। माने सोरबा बायदिया ओरैबायदि दुम दाखाल खालामोना गावनि बिमा बिफाफोरजोंहाय। सोरबा बाइक दाबिनाय, मबाइल दाबिनाय, सोरबा बाइक मोनाबा लेखा फराया, मबाइल मोनाबा लेखा फराया, बैफोरबायदि खालामग्रा दङना। नोंथांमोना एसे बेफोरबायदिखौ एसे साननानै सांग्रां जा। नोंथांमोना हयथ' आंखौ नंखाय बुंदोंबो जानो हागौ। माने आङो नंखाय बुङाखै, माने आङो आंनि गोसोजों नोंथांमोननो फोरमायदों। जायफ्रानाखि गावनि बिमा बिफाजोंहाय दावराव दावसि खालामो, दुम दाखाल खालामो, आङो बैसोरखौ बुंदों, नों जेखियानो खामानि मावा मानो नोंनि बिमा बिफाया नोंनि गाज्रिखौ लुबैया, नोंनि मोजांखौसो लुबैयो। बिरदाव नार्जारि भिडिअखौ बानायनो थिननोसै, उनाव साला केस होबा खबर लायै मानसिया साला सैमा सोयो। दा मानसिया ओरैबायदि जानानै दं जाहैदों, बियो भिडिअ बानायनो होग्राया अरुणाचलावसो दंहैबावोनो, अरुणाचलावसो। आं दा बेनि हिन्जाव, बे खारग्रा हिन्जावजों रायलायबाय आं दा। फन नाम्बार नागिरनायहाय जेसेबां उदालगुरियाव इउटुबारफोर दङ आं गासैयावबो कन्टेक्ट खालामजोब्बाय। सोर सोर आंनि लेंक दं, आंजों लेंक दङ, आङो बिसोरजों कन्टेक्ट खालामजोब्बाय। उदालगुरि, बाक्सा गासिबो आं कन्टेक्ट खालामजोब्बाय। आंनि खबरा गुवाहाटि हाइ कर्ट उकिलनिसिम सहैबाय। आं जेनाखि दा आंनि केसावहाय खबर लादों, काजलगाव उकिल, धालिगाव उकिल, गुवाहाटि हाइ कर्ट उकिलनिसिम आङो फन खालामबाय दिनै। नाथाय बै आंनि जेनाखि दा केस जादों बैयावहाय एसे बेले बेजे मोनदों होननानैहाय बिथांमोना फोरमायदों। दा जेबो फोरमायनो हाथ'वाखै। दा आं बिथांमोनजोंहाय सावरायजोबखाबाय, उकिलफोरजोंबो सावरायजोबखाबाय। आं सोर सोरजों सावरायाखै दिनैनि दिनावहाय, गिदिर गिदिर मानसिजों सावरायजोब्बाय आं। जेनाखि बै लकडाउन जाजेननाय समावहाय आं सोर सोरजों, जोंनि बिटिआर एबा बिटिसिनि लिडारफोरजों सोर सोरजों खोथा सावरायदोंमोन, बैबायदिनो दिनैबो आं गिदिर गिदिर केस गेलेग्रा मानसिफोर, उकिलफोरजोंहाय आङो सावरायजोब्बाय। गुवाहाटि हाइ कर्टनि उकिलजों खिथाना आङो दिनैहाय सावरायनो गोनां जाबाय। ओरैबायदि जाहैबाय आरो। दा राइडार ब्लग मा जाखो आदा? जानायाथ' नोंथांमोना दा भिडिअ नुगासिनो दंखायो। आङो दाख्लैनिफ्राय भिडिअ आपल'ड होगासिनो दं। बिनि सायावनो आङो दा एसे फोरमायदों आरो नोंथांमोनहाय। ओमफ्राय सोर बुंदों, आं कमेन्टखौ फरायगासिनो दं। एनिथिं एमजि आदाया जाबाय नोंबो जाबावबाय। एनिथिं एमजिजों आंजों एखे मोनसे केसा, नाथाय एनिथिं एमजिनिया मोनसे केसा आलदा, ओमफ्राय बै मोनसे केसा एनिथिं एमजिजों आंजों आलदा। माने ज' आरो मोनसेया बै सिगांनोमोन आरोखि। एनिथिं एमजिजों जानाया, एनिथिं एमजि आरो आंजों जानाया मोनसे केसा मास मोनब्रै मोनबानि सिगांनि खोथा। ओमफ्राय बियो दाबो एनिथिं एमजिनाव सफैथ'वाखै जानो हागौ आरो, आंबो मिथिया मोजां। मैया सावरायदोंमोन आंबो एनिथिं एमजिजोंहाय।
दा बे केसा बिनियावहाय फैथ'वाखै माने सफैथ'वाखै बेनावहाय ओमफ्राय आंनाव सफैग्रोबाय आरोखि ओमफ्राय बे केसावहाय दा एनिथिं एमजिबो दङ आरोखि जाबाय आं जोबोर दुखुआथ' बयबो मोनखागोन जायफ्रानाखि साननाय दङ जायफ्रानाखि अननाय दङ बैसोर मानसिया दुखु मोनखागोन जोंबो दुखुथिया न'खर नुयोब्ला दुखु मोनो ओमफ्राय आङो दा मोनसे खोथा खोनानो मोनबावदों जोंनि बर' इउटुबारफोरनि गेजेरावहाय सोरखौबा केस होनो टारगेट लानानै दंबावो होननानैहाय दा आंनो जोंनि बर' इउटुब टिमनिफ्राय फोरमायनाय जाबावदों आं दा फन खालामलाबायदोंमोन नालाय आं दुखु मोनदों ओमफ्राय दा बेलासियाव सावरायफिनगोन बिसोरजोंहाय माबायदि जादों दा बिथांमोनाबो एसे बिजियाव दङ दा सावरायफिनगोन माब्रै खोथाफ्रा दा आंबो क्लियारै नोंथांमोननो बुंनानै खोन्थानो हाया नै सोरखौबा टारगेट दंबावो आरो रायदान मा मोनखो माने बिसिनावहाय अननाय गैया ओमफ्राय बे मानो डिलिट खालामफिनखो बेखौबा मिथिला फ्रम मुम्बाइआव आं थांगोन र' आं नभेम्बराव थांनाय जागोन मुम्बाइआवहाय लोगो हमनो हागोन मुम्बाइआव मुम्बाइ जायगाखौथ' आं बेरायजोबनाय मानसिखा माने आङो फिन थांफिनगोन बै इउटुबार नङि समावहाय आं बेरायनाय मानसिखा ओमफ्राय दिनेस्वर नार्जारिमोन आदा इसोरा नोंखौ नायहरगोन जोंबो दं नोंजों लोगोसे इसोराबो गोरिब सुबुंखौसो नायहरखायो नायो इसोरनिसिम आंनिफ्राय जेबो दुसि गैया माने सैथानासो जोंखौ आनजाद लायो नालाय इसोरनाव नांथाबनायाव थाखाय इसोरनिफ्राय गोजान खालामनो थाखाय बेनिखायनो बेखौ आंबो मिथिगौ 100% जोंखौ इसोरा जेबो प्रब्लेम होआ जेबो दाद होआ जोंखौ जोंनि जिउखौ जानो नागिरनो होनोब्ला सैथान जेब्ला सैथाना जोंनि गोसोआव बासा लायो अब्ला इसोरा जोंनिफ्राय गोजान जायो आङो बेखौसो सानो आरो जेब्ला जोङो मोजां बाथ्रा साननो रोङा अब्ला इसोरा बै मोजां साननि मानसिनि गोसोनिफ्राय जानगार थायो आरो सैथाना बासा लायो बिनि गोसोआव आरो बेखौहाय सैथानानो बुथारो नोंनि गोसोआ जोबोर गुवार गोसोखौथ' जोङो गुवार खालामनो रोंनांगोन आरो रोंनांगौबो माखासे मानसिया ओरैबायदि दङ माने गावनि उसुं खाथिनि मानसिखौ अन होननाय बायदि गैया आरोखि माने जोङो मानसि हिसाबै अनलायनाय गैया माने आंनि गोसोआवहाय बेफोरबायदि नांला बंसा केस होलाबायनो गोसो गैया रावखौबो प्रब्लेमाव गोलैनो गोसो गैया बेबो प्रब्लेमाव गोलैगोन आंबो प्रब्लेम जागोन जुदि केस होयोब्ला केसाथ' जोबखाया जाहैबाय दा जेब्लानाखि उइद्र' खालामा अब्लासिम जोबखाया जाहैबाय दा केसाथ' जेब्लानाखि उइद्र' खालामबाय अब्लासो जोबनो बिनि थाखायनो बेफोरबायदि केसावहाय माने नांथाबबाय थानो जोंहा सम गैया आं बेखौहाय केसबो होनो गोसो गैया आरो माने आंनिया रायलायनांगौ प्रब्लेमा सल्भ जानांगौ समाधान जानांगौ गावबा गाव आराम सुख सान्थि थानांगौ नों मा मावनानै जायो जा बेनो आंनि साननाया अनसुमा दैमा कमेन्टआ मोननै जाफैबाय माने आं कमेन्ट फरायथ'वाखै नालाय खान मोननै हगारदों आं फरायाखै होननानै लिप्टन ब्रह्म रावनिबो मोजां खामानि मावजाया ब्र आं बेखौसो बुंगोन ब्र एबारनिफ्राय नों रावनिबो भिडिअ दाखालामसै बेथ' नंगौ दा माने दाखालामसै होननानैहाय आंखौ खोन्थाखाबाय नालाय फोरमायखाबाय दाखालामसै होननानैहाय बेनिखायनो बिनि सायाव आंबो सुथुर मोनखाबाय आरो बसुमतारी मारैथो बिदि जाखो बियो मास मोनब्रै सिगांनिनो खोथा बियो बे केस जानाया माने केसाबो मास मोनब्रै सिगांनो होखादों जाहैदों
बै केस होग्रायाबो होनो होननायखाय आङो बेखौहाय नंखायसो बुंदों सानदों। जों जेरैहाय सोरबा सोरबाया जोंखौ ब्लेकमेल खालामोब्ला जों जेरैहाय केस होनो होनानैहाय बैखौ दुमखिनानैहाय सिगियो, बियो बेबायदि दाखालामथों होननानैहाय, थिग आङो बेफोरबायदि आंनि गोसोनि बायदि खालामदों आङो सानदोंमोन आरो। दा बिसोरो रेलावनो केस होमारदों आरोखि, नै बिदि जादों। आंथ' केस होनो होमब्लाबो आं रावखौबो केस होथाया, मानोना आं लुबैयादि बे प्रब्लेमाव गोलैथों। मानोना आं बेखौ बुङो केस होनो होननानै, मानोना बैयो गिनानैहाय फावसायनानै थाथों आरो सुथुर मोनथों, बैबायदि खामानिखौ दा मावथों, बेखौ साननानैहाय जोङो बुंनाय जायो इउटुबारफ्रा। नाथाय इउटुबारफ्रा रावबो केस होथाया, नै बिदि आरो। इसोरखौ फोथाय, इसोरो जेरावबो थायो। इसोराथ' 100% आंबो फोथायो, नाथाय इसोरजोंसो आङो लोगो जानो हायाखै। फोथायो नाथाय इसोरासो आंजों लोगो जानो हायाखै। मानोना जोंनि गोसोखौ सैताना वास खालामदों होननानै जोङो बुंजायो। बेनिखायनो जोङो इसोरनि बोरखौ मोनाखै, नैबेखौल' आङो बुंनो थाङो आरो। एस आर गयारि हाय, हेलौ एस आर गयारि हाय, बोरै जाखो आदा? जानायाथ' दा एसे सावरायनायनि गेजेरजोंहाय सर्ट जाहांआव जानानै दङ। ओमफ्राय जाथारोब्ला आङो नोंथांनो भिडिअनि गेजेरजों खिन्थागोन। CMT-नि मिनिंखौ आं मिथियासै। CMT-खौबो फरायदो ब्र'। CMT-खौबो फरायदो माने खनिन बसुमतारी, बिदि हिनजाव खारनायखौ भिडिअ बानायनो नाङा आदा। बानायनोब्लाबो सानै हयैसो बानायनांगौ भिडिअखौ। बेखौनो बैयावनो आंनि भुल जाबायना, बै नामखौहाय आङो सोंनाय जायाखिसैना फिन, जेनाखि बे सेंग्रानि नाम लादोंमोन बै नामाखौ आङो सोंनाय जायाखिसैना, बै सेंग्रानावहाय सोंफिननाय जायाखिसैना, नैबेयावनो गोरोन्थिया जादों आरोखि। बेयावथ' आङो जेबो बुंनाय गैखाया, आं ओरैल' बेयावहाय आङो बुंदेरना होदों ओरैल', बिथाङा खावलायबाय थानायलाय आं नैबे भिडिअखौ होनानै होबाय, नैबेखौ आं बुंदों। ओमफ्राय लास्टआवहाय जोबनायावहाय आङो बुंदों बे बाथ्राखौहाय, माने बिथाङा बे उमुखखौहाय सन्देह खालामनाय जादों, नैबे बाथ्राखौ बुंदों आरोखि आं बैनि नाम लानानै। ओमफ्राय आं दा नाम लानाय नंला दे, मानोना बे एसे केसाव सोलिना दं नालाय, बेखौ खनले खनले नाम लाजाबाय थाया, बेनिखायनो उमुक होननानैहाय बुंबाय आङो। जायखिया फिदिंनाय होननानै साननानै लादो नोंथांमोना। ओमफ्राय एस आर गयारिया होनदों ब्र' बाजाथ' गिना नांगौ गैया। गिनांगौ गैया माने केसाखौ माने गिदिरानो नांदों आंनिहा। आं गासैबो उकिलफोरजों रायज्लायजोबखाबाय, बे केसा गिदिरानो। उकिल हिनजावानो रायज्लायाखैना, उकिल हौवायानो रायज्लायाखै आंजोंलाय। आं गासैबो कन्टेक्ट खालामजोब्बाय, बे केसा माबायदि जायो बेखौ आं सोंजोबखाबाय उकिलफोरावहाय। बे केसा ओरैबायदि माने हिनजाव लांनानै फानहैनाय गुबुन देशआव, सोरबा हिनजावखौ रेप खालामनाय, नैबेफोरबायदि केसाव गोलैदों आरो। ओरैबायदि फासायनाय बायदि जादों। राइट ब्र', बे संसाराव जोंनि इसोरा बिमा बिफायानो साननानै ला। बिमा बिफाया फिसानि मोजांखौसो लुबैयो, गाज्रिखौ लुबैया। बुजाय नांलालै, सावरायदो बोरै जाखो आरो माब्ला। साननैसोनि उनावसो खबर मोनगोन आरो, माने बे केसा क्लियार जाखाङोब्ला साननैसोनि उनाव मोनगोन। ओमफ्राय जेनाखि बे केस उइद्र' खालामग्रा, बे बिथाङाबो भिडिअ बानायनानै हरगोन होननानै बुंदों। माने आंनि चेनेलावनो नुनो मोनगोन, आङो बिहरदों आंनि चेनेलावनो नोंथाङा हरनांगोन, आंनो हगारनानै होगोन होननानै आङो बेखौ बुंदों। माने बेखौ भिडिअ बानायनानै हरगोन होननानै बुंदों आरो बियो। दा बेखौ नोंथांमोना नेनानै थादो आरो, साननैसोनि उनाव हरनो ना सानथामनि उनाव हरनो, जेब्लानाखि हरना नोंथांमोना
बे आंनि चेनेलावनो नुनो मोनगोन आरो मारै मारै फान्दायनानै होदोंमोन बैफोरखौहाय नोंथांमोना बुजिगोन आरो ओमफ्राय बियो कल रेकर्डनि बागैबो बुंदों माने बिनि कल रेकर्ड बिनि दुमखि हरनाय मा हरनाय बे कल रेकर्डखौ आङो आपल'ड होदोंमोन नालाय माने बैनि बागैबो बुंदों आरो बिनि सायावबो केस होदों होननानै बुंदों आरो दा आंजों सावरायनायावहाय बेनो दा जेखिया जानो मानो मिलायबायथ' दा केसा उइद्र' जासिगोनथ' बेनो जथेस्थ' जोंनि थाखाय बर'जों बर' केस गेलेनायखौ आं मोजां मोनो आरो एस आर गयारि दिनै खामानि मावासै नामा आं खामानिखौहाय बे प्रब्लेमनि थाखायनो दिनै थांनाय जायासै माने सुथि लानानै एसे क्लियारै रायलायनोसै गासैजोंबो रायलायनोसै होननानैनो आं थांनाय जायासै खामानियावहाय दिनैहाय माने गोसोआनो खेंखुद मोनगासिनो दङ बिनिखायनो आङो थांनाय जायाखै अनसुमा दैमारि नोंहा न'आव सोर सोर दं आदा आंनि न'आव दंबावो जाहैबाय आंनि बिमा बिफा दं आंनि बिनानाव दङ ओमफ्राय आंनि फिसाला दं सासे बेल' ओमफ्राय रावबो गैया बिरदाव नार्जारि आदा बे न'खरना फैसा हरनो होनाखै नामा नों रायलायनायाव आं फैसाखौथ' हरनो होनदों नाथाय माब्ला हरगोन बिसोरो लेटसो खालामगोन नामा दा हौवायाबो आं बे जायनाखि खारग्रा हिन्जाव बेजों रायलायबाय बे हौवायाबो दा माबा अरुणाचलावसो माबा खामानि मावनो दंहैयोनो ओमफ्राय फनबो नाङा बुहरलाबो बिदि जादों गावसोर हरलाल' मोनो बिदि जादों आरो दा आङो बिसोरखौ बुंहरबाय जेनाखि नोंसोरनो जुदि केसखौ गेलेनो गोसो गैयाब्ला नोंसोर बे उइद्र' खालामनायनि केसनि फैसाखौल' बान्दो 7,000 थाखा बान्दो अब्लानो जाबाय केसा सर्ट जाबाय आरो केस गेलेनो गोसो दंब्लाथ' नोंसोर गेलेनो हायोब्लाथ' बे नोंसिनि गोसोसै आङो नोंसोरखौ आसि थुनानै होनांगोन होननानै आङो बिसोरखौ बुंहरदों आरो थ' केसखौ उइद्र' खालामाबाथ' आङो आसि थुनानै होनांगौ गोनां जागोन जाय खालामनो होदों बिसोरखौहाय दैमा गेमार जाय दुखुखौ नुनानैबो बखियोब्ला बर'जों बर' दावहा माथो बुंबावनो सुबुंफोरनि गोसोखौलाय गासैबो साननाया मोजां जाया जाहैबाय मनिषा नार्जारि नांगौ नामा रा मा जाखो रा आदा माथो रासो होनबाय हौवाना हिनजाव जाखो ओमफ्राय नामा हिनजावनि आंथ' मोजाङानो दायो नेट प्रब्लेम आंना बाक्सायावनो नेट प्रब्लेम जायो संगिता एसडिआरि बाक्सायावनो नेट प्रब्लेम जायो मनिषा नार्जारि जाथि जायोलै आंनि बेजोंहाय टाइटेला एखे मा जाखो आदा बेखौनो हरफिनबावबाय जेबो जाथ'वाखै दा सटनाखौहाय आङो साननैसोनि उनाव फोरमायगोन नोंथांमोननो त्रिसुल बाबा अनसुंथाइ खालामदों लाजि सिंल' जादों जेबो गैया बेयाव साब्रैसो मानसियाल' हरदों आरो आं बिसिनि मुंखौ लागोन र' जायफ्रानाखि अनसुंथाइ हरदों बिसिनि मुंखौ लागोन आं दंजोबो आंनि गुगोल पे फन पेआव दंजोबो आं बिसिनि मुंखौ लागोन बिथांमोना हरदों आरो आङोहाय अननायनि गेजेरजोंहाय बारा गैया साब्रैसोल' मानसि हरदों आरो राजिब बर' जोबोद दुखु नांथावखा नांथावसो नामा मोनदोंसो होनदों दुखुआथ' बयबो मोनखागोन त्रिसुलद्राबा अनुष्का प्रडाक्सन ब्रादारा बहानि आङो चिरां जिल्लानि दासिमबो मिथियै मानसि दं नै आंखौहाय राजा दैमारि जों सासे साबसक्राइबार जानानै नोंथांमोनखौ बिदि प्रब्लेम नुब्ला दुखु मोनोलै ब्र' मोनखागोन बयबो जोंबो
दुखु मोनो जों प्रब्लेम माने मोनसे न'खरनिफ्राय नङाब्लाबो बबेयावबा सोरनिबा न'खराव माबा जाथाय जानाय निउस नुयोब्लानो जोंबो दुखु मोनो मेगनाव मोदै बोहैयो जोंबो गोरबोआव गाबखाङो। यास गयारि कमेन्ट मा होनखो कमेन्ट बुंदों ब्र' मनिषा नार्जारि जोबोद दुखु अनसुमा दैमारि गोसोखौ गोरा खालाम आदा गोसोआ गोराब्लानो मानसियाबो दिदोम जायो। आंथ' गोसोखौ गोरा खालामग्रा मानसिखा हाजारखि सुथुर प्रब्लेम फैया मानो सौसिग्रा मानसिखा आंथ'। राजगयारि बारा दुखु जानाय लोगो नोंखौ लोंनाय आरो खामानिखौ दाबाव ब्र'। आं दिनैहाय फन रायलायनो ओमफ्राय बेखौ रायलायनो थाखायसो आं सुथि लादों मानोना खामानियाव थानानैहाय फन रायलायबाय थानो मोना फन दैबाय थानो मोना फनखौ केस काउन्टाराव जमा दोननांगौ जायो। दिनैहाय आं एसे फननि खामानि दङ बेनिखायनो आं दिनैहाय सुथि लानाय जादों आरो। बि बर' चेनेल दिनै खामानि गैया नामा जाय नोंखौ फान्दायग्रा बिबो उनाव गावनो फस्थायनांगोन। फस्थायनायाथ' फस्थायखागोन नाथाय आं फस्थायनांगोन होननानै बुङा माने बिथाङा आंनि लुबैनायखौल' सर्ट खालामथों। सिक्किम उइली ब्लगनो हाय हेलौ सिक्किमनिफ्राय सोर हरखोलै बर' मानसि जाखोना नेपालि मानसि जाखो। ये सिक्किम वाला बोरो है कि नेपाली है मुझे पता नहीं। सिक्किम वाली ब्लॉग में सिक्किम वाली ब्लॉग नीचे कमेंट करो यार। बोरो नङा जानो हागौलै। नीचे कमेंट करो हिंदी में कमेंट करो क्या बोलना चाहता है। बाजैया मा जाखो आदा बाजैया मा जाखो बाजैया गैला। समावनो गोसोआ बायोब्ला मानसियाबो लोरबां जायो। गोसोखौ नों दाद खालाम। गोसोआ दादखा आंनि अलरेडि। सिक्किम वाली ब्लग मा बुंनो गोसो जादोंमोन आं मिथिला। हारसा ना बर' जाखो सिक्किम वाली ब्लग ने हिंदीनि दोनदों आरो सिक्किम वाली ब्लग क्या बोलना है बोलो नीचे कमेंट करके। सुदेम बसुमतारी बिथाङा गाबहरबाय दुखु मोनफादों आंजों लोगोसे। मनिषा नार्जारि बिथाङा आंनि जाथिगोनलै थेथेलाङैनो एखे। मा ओंख्रि जाखो आदा आं ओंख्रिखौ दासो हटेलनिफ्राय बायनानै जाफैदों। माबा नालेंखर साखिनि दालि आलु ओंख्रि बायदि बायदि दंलै माखासेखौ जायाखिसै आं ओरैनो जुबना गारबाय खेवाखैनो। मोनसेल' ओंख्रि जाग्रा नालाय आङो मोननै मोनथाम ओंख्रि बाथाय जानो बायो आं। मोनसेल' ओंख्रि जानानै गारहैजोबो माखासे थफ्लाखौहाय मोनथाम ओंख्रि दंमोन ओंख्रिया खेवबावाखैनो नायबावाखैनो मा ओंख्रि। नर्माल केससो बिदि मोनदों आं आदा बारा टेनसन खालामनाङा। नर्माल केस नङा आंनिया केसनि नाम्बारखौ नायोब्ला नर्माल केस नङा आरो आं उकिलनाव सोंनानै नायजोबखाबाय बिदि नाम्बारा मा केसाव गोलैयो बैदि नाम्बारा मा केसाव गोलैयो आं सोंना नायजोबखाबाय आरो। गयारि आंबो हरनो हागौमोन अनसुंथाइ नाथाय आंनि राङा माइ गायनायफोरावनो थांजोब्बाय। जेबो नङा दे आरो इउटुबनिफ्रायबो मोनथ'वाखै। इउटुबनिफ्राय आंबो मोनखाया आं इउटुबनिफ्राय मोनोब्लाथ' आं धोनि सनमान खालामा। इउटुबावहाय आंनि फैसाया फैयो जाहैबाय
6 मासावसो खनसे फैयो बेबो नों भिडिअ होबाय थानो हालासो बेबो नों भिडिअ माने मानसिफोरजों नायजाथाव मोजां मोनजाथाव भिडिअ लाबोनो हालासो बेबो 6 मासाव मोनो जों मा इउटुबारा फन हरलायबायलै लाइभआव दंना नुवाखै ना मालाय मा जों इउटुबारा फन हरदों प्रदीप हाय हेलौ बड' जेक्स क्रिम मा फैयो सोरबा इउटुब चेनेल बायनो नामा नैरा जुन जाबाय मा होनदों सोरबा इउटुब चेनेल बायनो नामा खोन्थादो गड ब्लेस इउ आदा फाथाबारि सोर जाखोलै बेसेबां साबसक्राइबार दं ओमफ्राय बेसेनि फान कमेन्ट खालाम मनिटाइज जाखानाय नामा मनिटाइज जाखानाय ना लाजाया जोबोद प्रब्लेम जायो एस आर गयारि दे ब्र आं नायथ'ला आं खामानि मावनांगौ दं दे मावहैदो आंबो दोनखानायसै उन्दुनायसै दसे 46 मिनिट जाबाय माथो कमेन्टखौ फरायजोबनो हायाखै दाबो फैलाव बसुमतारी जेबो नङालै ब्र बारा गिनाङा बांद्राय दुरबल नुबा मानसिफ्रा मिनियोसो बेथ' नंखागौखा बर' हाय नोंथां हेलौ जिल्ली एक्स अफिसियेल डन्ट वारि ब्रादार अननायाव मोजाङै मोजां जागोन ब्रादार जागोन र' त्रिशुल बाबा बारा टेनसन लानाङा ब्र एभ्रिथिं विल सल्व गुड इज आं बारा रोङालै इंलिसनि लिरबाय दं फरायनो थुलुंगा मुसाहारि मारै जाखो आदा जानायाथ' दा सावरायनायनि गेजेरावनो जानानै दं जेबो रिजाल्ट गैथ'वा रिजाल्ट मोनब्ला आङो नोंथांनो फोरमायगोन भिडिअनि गेजेरजों गोसो थोनाय मा होनखोलै गोसो थोनायसोदां माया गोसो थोनायसोदां होनखो मिथिला गोजोन सात नार्जारि ओइ आदै बारा टेनसन दाला नर्माल केस सानना ला बिदिखौ बिथांनाबो नार्जारि नै बिथां नार्जारिया नार्जारिजों जाथि जायोनोलै बसुमतारिया बसुमतारिजों जाथि जायोनो नेपालिफोरनि बायदि टाइटेल मिलायनानै जाथि जायो बिसिना सुमान नंगौ आदा अनसारनि लामाया जोबोर मोजाङै गाबथानानै संसारनि लामाया मोजाङै गाबथानानै थाबायब्लासो गुबै थांखियाव सहैगोन बेथ' नंगौ दैमु बसुमतारी दासो फैदों हेलौ हाय दैमु बसुमतारी ब्रादार आं दासो टाइम मोनदों नायनो नोंसोर हिन्जाव लाजोब्बायरा हिन्जावजों बिजि थासै खबरखौनो लाला गावसोर बावजोब्बाय गासिमबो दैमु बसुमतारी खामानियाव बेस्थ'मोन नामा मा जागासिनो आंहाथ' नुखागासिनो दंखायो नायदोंब्ला नुगोन मा केस होजादों ओरैबायदि केस नांदों बिथाङा हिन्जाव लांनानै फानहैग्रासो जाबाय ओमफ्राय हिन्जावफोरखौ रेप खालामग्रासो जाबाय ओरैबायदि फाग्लासो उखिल हिन्जावा आंनो लाजिनानै खोन्थायाखै बिराद डेन्जार केस बियो बानायना थादों
आंथ' केसनि सोमोन्दै बबे नाम्बारा बबेयाव गोग्लैयो बेखौ मिथिया नालाय सोंनांगोन उकिलफोरनाव। बड' जेक्स जों मा होनदों 2K साबसक्राइबार आदा 1K वाच टाइम प्राइस 3000 खोन्थादो। बायग्राबा दंना गैया बेहा 2K साबसक्राइबार जाबायनो ओमफ्राय 1K वाच टाइम जाबाय आरोखि ओमफ्राय प्राइस 3000आव हरगोन आरोखि बियो। जायफ्रा लानो गोसो कमेन्ट खालामनो हागोन। फाथाबारि बबे गामिनि जाखो नोंलाय खिन्थाहरदे आं मानसिखौ सिनायगोन सिनाया जाखो। हिंगनाथ बसुमतारी मा खबरलै आदा खबरा बिदिनोसै आंलाय इसोरा जारा फाग्ला इसोरा गावनि बिसाखौ अराय सम हेल्प खालामो खालामो। आं इंलिसबो इसेबां हाया इंलिस होबाथाय फरायनो बायो जाया आं हाया। बे जोंमाया मानो फन खालामबाय थायोरा लाइभखौ नुवाखै नामा इलाय लाइभखौ नुवाखै नामा बिलाय बे जोंमा फाग्लायालाय मा फन खालामबाय थायो साला लाइभआव नायदोना इउटुबाव नायदो फन खालामबाय थायो। बिराद टेनसनाव दं आंहा लाइभआव आंनो खोन्थादों नै मानसिफोरनो ओमफ्राय डिस्टार्ब फन खालामबाय थायो। आंहा नेट प्रब्लेम आदा नन बिटिआर सनितपुर डिस्ट्रिक्टनि आं टावार खुन्थिया जोंनिथिं उल्था मोखां ए जाखागोन बिदिनो ओमफ्राय इसोरबा मा हरदोंमोनथाय बड' बयसआबा मा हरदोंमोन दानबाय मानसियाबो दानबाय दैमु बसुमतारी शुटिंबो खालामगासिनो दङ मानि शुटिंलै बिटिआरनि फैसाखौ नोंसिनि बोजोबनो हासिगोनलै शुटिंआवनो। दैमु बसुमतारी मैयासो हिनजावजों ना माजोंबा मोसानाय नुलायदोंमोन आं स्टेटास ना मा नुवामोनथाय बावलायलांबायसो आं नायनायफोरखौ गोसोआव थालायलांले टेनसनानो। केसनि नटिफिकेसनखौ आंनो वाट्सएपआव हर केसनि नटिफिकेसन आंनाव जेबो सफैयाखै दा सम माने सफैनायनि सिगांनो आंखौ खबर मोननायनि सिगांनो मिथायनो सानदों आरो फेक ना रेल नायनि आंबो बेखौ डाउट दङ र' नेनानै थाथ' आदा आं दोनथ'नो दे थाथ'दो दे थांदो दे गोबाव सम जाबायलै 1 घन्टा जानोसै नै आं 1 घन्टा ग्रोब खालामनानै दोननोसै दाबो 47 जन दंबावो। सोरां बसुमतारी बोरै बिदि जाखो रादा माथो बुंबावनो रा जानायखौलाय जाबायानो जेला प्रब्लेमा। लहेन बर' हाय हेल' मनिषा नार्जारि आंबो चिरांनि आदा दे निलसन नार्जारि मा जाखो जानायाथ' बेनो जोंमाया दासो फैदों हनै ओमफ्राय साला कल खालामबाय थायो आंखौ लाइभआव नुखानानैहाय कल खालामबाथाय आंहा कमेन्टखौ फरायनो मोना। आं कल खालामनायखौ मानो रिसिभ खालामाखैबावसो आरोखि कमेन्टआवहाय आं कल खालामबाय ओमफ्राय जै कल खालामनायखौ रिसिभ खालामबाथाय आं कमेन्ट फरायनो मोना ओंखायनो आं रिसिभ खालामा नन डिस्टार्बआवसो होनानै दं आं। दे ज' थानोसै नायबाव खामानिफोर दंब्ला थांदो मावहैदो फि थांखि ब्लक केसआलाय मारैथो
मारैथो जाखो फंबाय केसआ दा बोखारनायनियाव सावरायनानै दङ दिनै गाबोननि गेजेरावहाय बोखारजासिगोन केसआ जोंमा बसुमतारी हिनजावसाजों रायलायखांबाय नामा आं नम्बर हरनाया रायलायखांबाय ओमफ्राय दा मानसिया न'आव गैयानो अरुणाचलावसो दंहैयोनो गाबोन समफोरसो न'आव सफैगोन होननानै बुंदों आरो ओमफ्राय आङो हिनजावनि मोखाङाव बे बुंदोंमोन बे केस उइद्र' खालामनायनि फैसाखौ नोंसोरल' बान्दोल' होननानैहाय गावसोरबो हरनालाय होनाखै हरनो होनदों माथो खालामनो जों ओरैनोब्लाबो मालायनि हेल्प खालामनाय भिडिअफ्रावहाय ओरैनोब्लाबो फैसा लाखाया जोङो फ्रियावनो बानायना होयो मानसिफोरबायदि फैसा बिया जोङो ओमफ्राय बे सादारन केस जानायावबो बिथांमोना रिक्स लायाब्लालाय बोरै जानो रिक्स लानांगोन बिसोरो भिडिअ बानायनो हिसाबै होनानै हगारनो होनाय हिसाबैहाय सोमदोन बर' जों माखो जोंखांबाय नामा जाखांबाय नामासो जोंखांबायसो जाखांबाय जाखांनायाथ' रनसाय बिथ'बाय हेल' आदै मा खबरखौलाय बिदिनोसै जा नुगासिनो दङ दा ससियेल मिडियायावहाय बेनो सोलिनानै दं सामेल रामसियारि टेनसन दाला इसोरा अराय अनगोन नोंखौ अनगोन इसोराथ' अनगासिनोखा दानखेगासिनो दंखायो इसोरा आंनि जाथायफोरखौहाय मनिषा नार्जारि आदा नोंहा मा गामिनि आंनि चिरां जिल्लायावहाय खैला मैला खाथि जायो माबा गामिया पस्ट अफिसा माबा गोलैयो फाथाबारि गोलैयो गामिया आंनि नर्थ लावख्रि गोलैयो नर्थ लावख्रिगुरि लावख्रिल' होनलायलांबाय गुवाहाटियाव थांनो गोनांथि गैला दा गैलायाथ' बुंदों आं थांनाङा आरो आं थांथ'नोबो गोसो गैया दानो आंनि थांनायनि टारगेटआ डिसेम्बरावसो आरो माला फैगोन आङो नभेम्बराव थांखि लागासिनो दङ थांनो नभेम्बर जेनेबा 10-15 थारिखआवहाय सहैगोन आङो नभेम्बरावहायनो ABCD XYZ नामानो फाग्लासो आदा गिनाङा जेबो साननाङा गिनांगौथ' जेबो गैया होमब्लाबो एसे बे बेले बेजे कर्टआव थांबाय थानांगौआ एसे दिगदार खालामोना सैसो BS ब्लग मा ओंख्रि जाखो आं हटेलावसो लाबोनानै जाफैदों दालि ना आलुमोनथाय ओंख्रिखौनो गोसोआव गैबावलासो मनिषा नार्जारि आंबो खैला गावनिसो आदा खैला गावनिसो हौवाना हिनजाव जाखो मानसिया नामाथ' हिनजावनि ओमफ्राय बिथांखि ब्लग मोजां दे अब्ला खानाक नार्जारि सिनायोमोन खोमालै आं खानाक नार्जारिखौ मानसिनि लाइफ बेनो माथो बुंबावनो बेनोसै जाहैबाय अरुण दैमारि मा जाबाय थायो जानायालाय बेनोसै प्रब्लेम जानाय हिसाबैलाय शेयार खालामखायो जाहैबाय दा बयबो सुरजान ब्रह्म आदा खबरफोरा बोरै खबरा दा एसे मोजाङाव दंथ'यो दोनथ'सिगोनलै आं दे बयजोंबो बिदाय लानोसै बेखौ फरायस्रानानैहाय
एबारनिफ्राय मालायनि भिडिअ खालामनांला बेखौनो सानदों आंबो। ओमफ्राय खालामब्लाबो बिनि सायावहाय गोबां बिजिर खालामनांगौ। रयाल भाई मा खबर बन्दु? बेनो खबरा। बिरदाव नार्जारि रेजिस्टार जाबाय। मा होनखो? रेजिस्टार जाबाय थांगौ आदा केस उनाव जोबबाबो होनखो उनाव जोबबाबो माने केसखौनो बोखारखानोसै आरोखि। केसखौ दोनखाला बोखारखानोसै बिदि रायलायदों। माने केस गेलेखाला दोनखाला केसखौ आरो उखिला बुंदों आरो बोखारबायथाय केसानो जोबखाबायना गैखाला जेबो होनना बुंदों आरो बोखांना लाफिनोना केसानो जोब्बाय आरोखि जेबो केस जाला बिदि आरो। एबाराव मालायनि भिडिअ लाबो नांला। हिन्जाव गोमानायनिखौ नोंनो हरदों लाबोनांलासो होनदों दा ने? नाम्बारखौबो नोंनो होदोंनो। ओमफ्राय फन हरबाय थायो डिस्टार्बनो। खामानि मावनायजों जाबजों आंबो बारा देहान खालामनो थाङा ओरैनो जुबुर जुस्थि आपलड खालामनानै होलाबायबाय। बेनोसै आदा खबरा। नायलायनो हाया। बेखौलाय माथो बुंबावनो। बिलिफां NRI नार्जारि बिलिफां माब्रै बिदि जाखो आदा? जानायालाय बिनो सिगां आङो मोनसे भिडिअ आपलड होदोंमोन ना बै हिन्जाव खारनायनि सायावहाय बिथाङा आङो भिडिअखौ बानायना हरदोंमोन आं आपलड खालामना होदोंमोन आरो नैबेनि सायावनो आरोखि। दा बै जाय सेंग्राया केस होदों बै सेंग्राया बे हौवाजों बे हिन्जाव खारजानाय हौवाजों नाम खारिजादों नालाय गामिनि नाम गावनि नाम खारिजादों नालाय दा बिनि नाम खारिनायनि जुनावनो दा आंनि चेनेलखौ केस होदों आरो। आंनि चेनेलाथ' आंनि नामजों जाहैबाय। दा आं बे आंनि चेनेलाव आपलड जानायखाय आंनि चेनेलावनो आंखौहाय केस होदों आरोखि। ओमफ्राय बे भिडिअआ मोनथाम मोनब्रै चेनेलाव आपलड जादों। ओमफ्राय बे माखासेखौ होआखै। नाथाय बेयावहाय माने एनिथिं एमजिनावजों आंनावजोंखौहाय केस होदों आरोखि। एनिथिं एमजिनिजों आंनिजों बेयाव एखे जाना दं केसआ। बेनोसै दा बर'ना नायलायनो हाया। बेखौलाय माथो बुंबावनो। बिलिफां नार्जारि हाय आदा हेलौ। आयो बिलिफां नार्जारिया आंनोहाय गोजा बिबारसो हरबावबाय। थैबायलै सयथिबो। गोजा बिबार मोनला बोरैबा जायो आं। गोजा बिबारावहाय मोनसे मिनिं दङलै। दैमालु गयारि एबि गाव आखायाव लानो नागिरनाया मा जाखो ब्र'? मानसियानो खबरबो लाया फनबो नाङा बुब्लाबो इनकामिं गैया मा गैयासो होनो। ओमफ्राय बिनि बिसिजों रायज्लायनो मोनबाय आं। ओमफ्राय बिसियालाय बुंदों जागोन दे। ओमफ्राय बिसिनि खोथाखौथ' जों बांद्राय लाजोबनो हाया। जाय बानायनो होदों रियेल बेजों रायज्लायनो मोनाला बेजों रायज्लायनो मोनाखै आरो। बिसिजों रायज्लायनो मोनबाय जाय खारग्रा बेजों रायज्लायनो मोनबाय। दे नेक्स्ट टाइमाव बेबायदि दिथ' दालासै ब्र'। माने दा फोरोंनाय बायदि जाहैबाय आरो आंखौहाय बिसोरबो ए बि सि डि बिदिखौ भिडिअ बानायबाबो जारलासो दादा मा जाबावनो बिदि बानायनायलाय। आरबिट्रेबोल मा बुङो BTY आरबिट्रेबोल आं गाबोनसो हरगोन दे जायो दे। बिसिनिफ्रायबो मोनगोन ना मोना जाखो?
भिडिअ बानायनो हरग्राफोरनिफ्रायबा मोनगोन ना मोना जाखो बेखौसो सिना बिसोरनिफ्राय मोनलाथ' आं अनसुंथाइ बिनायखौहाय बन्द' खालामसिगौमोन बिसोर हरलाथ' हरगोन ना हरा जाखो कनफिउस आरोखि आं दा जानाब बसुमतारी खर'आवथ' जोबोर गाज्रि मा होनखो खबराथ' जोबोद गाज्रिसो जाबायना र' नोंना खबराथ' जोबोद गाज्रि जाबायलै आदा मोजांखौ केसा आं सावरायनानै दङ दायो आं हरबा कल खालामगोन जागोन दे आं दिनैहाय माने बे केसनि सायावनो ओरैबायदि खोथा रायज्लायनाय जागोन साननानैसो लादोंमोन ओमफ्राय दा केस बोखारग्राया दिनैहाय सम सोलाबला होनना बुंबाय आरो दा आं गाबोनबोथ' सुथि लानो हाला गाबोन बोखारनो होन्दों इयो गाबोनबोथ' सुथि लानो हाला माला बोखारो जायखिजाया एसे थाबैनो मावनांगोन इयो ओमफ्राय मावालाथ' आंनि न'सिम नटिस सफैलाथ' एसे जारला जाहैगोन मोदोम माननायबो जाना दंलै आंखौ बिरादनो सिथर फिसा फिसा दा बेलासियाव डक्टरनावसो थांनो मोनदों आं होनब्ला दोनथ'नोसै नामा बयजोंबो बिदाय लानानै बेयावनो गोबाव 1 घन्टा जाबाय नै आदा फनाव मा बुंहरा बे फनाव बुंहरदों बुंहरनायालाय ओमफ्राय बै केस खिन्था हरग्राया गोबाङानो दाबि खालामदों बिनि कल रेकर्डखौ आपल'ड होनो थाखाय आं होथ'नाय जायाखै आरो गोनां जायोब्ला एसे उनाव होगोन नोंथांमोननो फोरमायनानै होगोन इउटुबारफोरनावथ' कल रेकर्ड थाजोबखायो नालाय जोबजासे नायबाय आंबो नोंनि भिडिअखौ दे खनिन जों गामिनि खनिन ना मा जाखोथाय खनिन नामाना जोबोद दं माननायनि माबा जालायबायलै एकदम मोदोमा फाख्रा फाख्रि जाजोब्बाय खुदिनो मुलियानो मिलाया मायदिबो बिजि सुजाबाय मुलि जाबाय मोदोम माननायनि थोबसेबो मिलाया मा मुलि जाबावनांगौ जाखो औ आदा दे मनिसा नार्जारि आदा आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो अननानै दे होगोन आदा माने बे लाइभनि कमेन्टखौथ' आं नुनाय नंला कमेन्टनिफ्राय हाबनो आंनाव इन्स्टा आइडियावहाय लिंकखौ हरनो हागोन इन्सटाग्राम आइडि दंना आंना बेयावहाय लिंकखौ हरनो हागोन नङाब्ला फेसबुक पेजनि माबायाव हरनो हागोन लिंकखौहाय ओमफ्राय आं नुनाय नङाना दा बे लाइभनि कमेन्टखौ आं दा नुफिना लाइभ बन्द' खालामला मनजिल नार्जारि होग्रा मानसियालाय सोरथोमारमोन होग्रा मानसिया माबानि हरिसिङानि आरो हरिसिङा गामिनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआनो गोलैयो हरिसिङानो बुंदों दा आं नामफोरखौ लाथ'ले उनावहाय खिन्थागोन बिथाङा भिडिअ बानायना हरखागोन जाहैदों नोंथांमोना नुखागोन आंनि चेनेलावनो नुगोन मनिसाया साबस्क्राइब खालामनो थिनदोंमोन दे लोगोफोर अन्नानै नायहैब्लानो जाबाय बिथांनि चेनेलखौ चेक खालामहैदो भिडिअफोरखौहाय आरो हेफाजाब होदो ओमफ्राय जोंनि बर' इउटुबावहाय ओरैबायदि सोलिगासिनो दं दा एनिथिं एमजिनि ओमफ्राय आंनिफ्राय सुरु जाजेनबाय आरो इउटुबारफोरनिफ्राय दा इउटुबारफ्रा गासिनबो जायनाखि रस्टिं बानायो निउस बानायो बैफोरो केस नांहां नै बेफोराव दंजोबो आरो बेबायदि लाइनाव दंजोबो दा आं खबर मोननाय बायदिब्ला आरो दा सोरखौबाबो एसे माबा बाथ्रा बुंनानै दङनो आं नामखौ लाथ'ले जायनाखि निउस बानायग्रा रस्टिं बानायग्रा एक्सपर्ट बानायग्रा नै बिसोरखौ आरो नामखौ लाथ'ले आं मा मिनिं आदा
गोजा बिबारनि मिनिंखौ सोंफिनदोंमोन नामा बिलिफां नार्जारियालाय? लोगोफोर दे एसे बयबो मदद होलायदो आदाखौ। मदद बिब्लाबो जों मोनालै, जों रावनिबो अननाय मोना। दा साब्रैसो मानसिनिल' मोननानै दं आरोखि। गुगोल पेआव नाम दंजोबो बिसिना, गुगोल पे ओमफ्राय फन पेआव नाम दंजोबो। आं बिसिनि बागैहाय भिडिअ लाना फैगोन, सोर सोर हरदों सोर सोर हराखै भिडिअ लाना फैगोन आं नोंथांनि सेरावहाय। गिदिर गिदिर मानसिफ्रासो माबायो, खोमथा बसुमतारी होबायलै आसोला मिनिहरबाय, बै खोमथासो नामारा? नोंना मोदोम माननाया आयं मा होनखो आयं रबिनाव मुलि मोजां दं, बे मुलिनि नामखौ सोंहरनानै बिसु थुजासै होनब्लाबो हामगोन। आदै रुबिनि नाम्बारानो गैया आंनावहाय। दोनथ'नोसै लोगोफोर बेखिनियावनो। ओमफ्राय दिनैनिफ्राय बेफोरबायदि केस जाबाय नालाय, मालायनो हेल्प नाम्बार होनानै दोननायखौ दिनैनिफ्राय बोखारनाय जासिगोन डिसक्रिपसननिफ्राय। आरो नाम्बार बिब्लाबो मोननाय नंले, बेफोरबायदि जाहैनोसै आरो। आं दिनैनिफ्राय बे सुथुर मोनखाबाय, बे नाम्बारखौ आं दिनैनिफ्राय अराय समनि थाखाय बोखारसिगोन। आरो सोरबाफोर रायज्लायनो गोसो दं, कन्टेक्ट खालामनो गोसो दं, इन्सटाग्राम एबा मेसेन्जारफ्राव कन्टेक्ट खालामनो हासिगोन। एबारनिफ्राय आङो दिनैनिफ्राय बोखारसिगोन बे नाम्बारखौहाय। ओमफ्राय मालायफोरनि हेफाजाब खालामब्लाबो गाज्रिसो नालाय, गुबुनफोरनि हेफाजाब खालामनायब्लाबो। ओंखायनो दिनैनिफ्राय रोंबाय, माने फोरोंबाय, रोङिखौ रोंहोबाय, बेनो आरो। दा मारै जाखो ब्रादार केसआ दा साननैसोनि उनावसो खबर मोनफिनगोन। दिनै आंखौ सिनायदों? सिनायाखै आं। मनजिल नार्जारि सिनायाखै आं। मनजिल बबे मनजिलमोनथाय? नागिरफिननांगौ बेखौबो आखायाव लानो नागिरनाया मा खालामदों बे? बबेबा माजबातना बबेबा दंनो बे आखायाव लानायनि। ओमफ्राय हिनजावा माजबातनाव दङ, ओमफ्राय हौवाया बबेबा अरुणाचलावसो दंहैयोनो। बेखौनो नाङा, खबर लाबायगासिनो आं। बेखायनो भिडिअ बानायनाया जानला मोनला नङालै, गोदाव सोराव होजालाबायग्रा नङा भिडिअआ। माने नों रियेल मिथिथारदोंब्लासो, बेनो लांदों होननानै मिथिथारब्लासो नोङो बुंनो हायो। ओमफ्राय नोङो भिडिअ खालामनो हायो आरोखि। नों भिडिअ खालामब्लाबो नों रियेल मिथिथाराब्ला नों बैनि नामखौ खारिनो हाया, बैनि गामिनि नाम बुंनो हाया नों बियो जुदि रियेल बेनो लांमारदोंब्ला अब्लासो नोङो बिनि नामखौ खारिनो हायो। ओमफ्राय दा नामाथ' खारि जाबाय, ओमफ्राय लांग्राया बे नङानो। ओमफ्राय बे लांजाग्रा हिनजावाबो बे सेंग्राखौ सिनायबावा जाहैदों, बेखौसो सोंदों आं। गोदाव सोराव नाम खारिलाबायदों, बेयावथ' केस होजाखागोन। ओमफ्राय केस होनायाबो बिसोरखौ होदोंला गुबुन खोथा, आंखौसो होबाय। ओरैबायदि एफबि क्रिएटर मा खबर आदा? खबरालाय बिदिनोसै। दैमालु गयारि एबि भिडिअ खालामहैनानै खारखुमादों बे साला। खारखुमादों ना खामानि मावहैदों बेखौ आंबोथ' मिथिला। खबरालाय बिदिनोसै आंनिया। एफबि क्रिएसन गोदाव सोराव गेजेरावनो दंथ'यो दा सम। सोमखोर मा होनखो? MPM हटेलाव फैदो दायो।
MPM हटेलाव फैदो। बै हटेलाव नामा खालिया नोगोराव ना माथो बुंहरदो दे आं लाइभ दोननायसै लास्ट हरसादो। आं बेरायनोबो गोसो गैयालै गोसोआ ओरैबायदि नारभास जानानै दङ। केस होनबाथाय खारनाय मोनलायखासै आं ना गोथां खारनाय बायदि। संसाराव लाइफआव हारसिं सुख सान्थि रंजा बाजा थानो गोसोलै आं। नांलाय खमलाय बुलाय सोलाय होनबाथाय एसेबो मोजां मोना आं थानो बायो। जि जायगायाव दावराव जायो दावराव दावसि जायो बे जायगायाव आं थानो बायो। खामानियालाय माखो खामानालियाव खामानालिसो गोलैयो ने। ओमफ्राय मा खामानि दं नोंसिनिथ' डिउटि दंना दिनैहाय? दिनै मा दिन बिस्थिबार नोंसिनाथ' डिउटि दङ ओमफ्राय आंलाय बोरै थांनो नोंसिनाव डिउटि दङलाय। होमब्ला दोनथ'बाय लोगोफोर 1 घन्टा 16 मिनिट जाबाय नै मालाबानो फाग्लासो। दा सोरबाफोर कन्टेक्ट खालामनो गोसो दङब्ला माबायाव वाट्सएपआव नङाब्ला इन्सटाग्रामाव कन्टेक्ट खालामदो। सोरबा माबा माबि साबसक्राइबार खालामो मा खालामो थोनलाबायदोंमोन। दाथ' बे लाइभखौ दोनब्ला कमेन्टफोरखौ नुफिना जाहैबाय। वाट्सएपआव नङाब्ला इन्सटाग्रामाव खालामना होबाय नै माबाखौहाय वाट्सएप नाम्बारखौ नैबे लाइभनि डिसक्रिपसनावल' नुसिगोन ओमफ्राय बिनिफ्राय नुनाय नंलिया। आं बोखारनायसै दोनखालि आङो। बेनोसै लोगोफोर जायफ्रानाखि आयौ एफाबाव थाबाय 1 घन्टा 17 मिनिट जायफ्रानाखि आंजों जोबजासे थाबाय बिसोरनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनानै दिनैनि लाइभखौ बेयावनो आं फोजोबनाय जाबाय। 1 घन्टा 17 मिनिट जाबाय। ओमफ्राय आं लास्ट कमेन्टखौ नायस्रानायसै। निलसन नार्जारि माथो बुंखो बेंगालराव थाहैनान साफासिन नुदोंलै ब्र नोंखौ। नोंना केसआ नरमालसो। नरमाल नङालै नों मिथिया केसनि नाम्बारखौ आं गिदिर गिदिर उकिलफोरजों रायज्लायजोब्बाय आं। बबे केस नाम्बारा बबेयाव गोलैयो नोंसोर मिथियाना नरमालसो होनदों नोंसोरो। भिडिअ होनायनिल' नङा केसआ मानसि लाङा फानहैनाय हिन्जाव रेप खालामनाय बैफोरनिसो केस। आं जा लास्टखौ फरायसाबाय आं फोजोबबाय दे इयावनो। जे बर' आदा एबार कन्टेन्टखौ आलदा लाबोदो। आलदाथ' जानो सानो ओमफ्राय आंनि जेनाखि साननाय दङ कन्टेन्ट बै कन्टेन्टआवहाय फैसा नङाब्लानो जाया आरोखि नै बिदि जाना दं आरोखि। नङाब्लाथ' आङो आलदा कन्टेन्टखौनो लाबोसिगौ। ओमफ्राय आंनि कन्टेन्टआ लासैनो आलदा जालांगोन। माने आं बेयावहाय एसेसो 500 1000 बिदिसो गारनो हालानो आंनि कन्टेन्टआ आलदा जालांगौ आरोखि। माने थाखा गारनानैसो आं बानायसिगौ कन्टेन्टखौ ओरैबायदि। दैमालु गयारि बेनो बे नामखौ खायनो आं मालायनि भिडिअ खालामा। बेनिखायनो आं मालायनि भिडिअ खालामा। थिगानो खालामलाबायजायाबो माने बेवहाय गोबां सायनांगौ जाना फैयो। बेनो आरो गोजोनथोंसै बयनिसिमबो बेयावनो बिदाय लाबाय नोंथांजों। मबाइलाबो चार्ज गैला नै चार्ज जोबथारलायखाबाय। 1 घन्टा 20 मिनिटआनो जाबाय। जायफ्रानाखि साबसक्राइब खालामनो थिनदोंमोन इन्सटाग्राम माबा डिसक्रिपसननि लिंकआव इन्सटाग्राम मोनगोन नङाब्ला वाट्सएपनि नम्बर मोनगोन बेफोरावहाय लिंकफोरखौ हरब्लानो जाबाय। दा जेबो नङा जोंनि इउटुबार कन्टेक्ट खालायनांगौ ओंखायनो आङो बिनि थाखायनो बे कन्टेक्ट नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों आरो बे वाट्सएप नाम्बारखौ। ओमफ्राय सोरबाया मा खालामो एकदमबारे गाज्रि ग्रुपआव सोना होयो बेखौसो बायो आं। माने आं बिदि गाज्रि ग्रुपआव थानो बायो मोजां मोना। बेनोसै लोगोफोर गोजोन्थों बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। बे लाइभआव नोंथांमोना दान्दिसे जोबजासिम
आंनि बे रावखौ खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनानै बे लाइभखौ बेयावनो आं दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों बयनिसिमबो। गोबावानो जाबाय लाइभ होनाया। आयौ